खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जोबफाव वाननाय महर लानो सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगसखौ फरायजोब्बाय साइडआव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननो चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना मैया सानसेथ' आङो केमेराखौनो अन खालामखायाखै खुगाखौनो सिनो हाया सनाफोर नै लोथोथो बुंनानैसो दंबावलायो हागोमाना मा रज'बावखो ना हाथाय मोदोम बुखो आं मोनथिला आरोना बेहाय बुरैयानो ओरै थांजोब्बाय खुरैबो मन'नो हाया दैबो लोंनो हाया माबा जानोबो खुगा सिनो हाया हाथाय फुनो नागिरदों र' एसे स्रां मोनगोन नामा साननानैहाय ओरैनो दंमोन दा बावसो सिखारदों जोङो मोनायाव ओरैबादि उन्दुनो हायाखै दा बुंसै आरोना बामनो ओरै फैदो बाम जानोसै नै बेफोरबो बेसेबा बिमाया लोमजायोबा मायोबा बेफोर खेलें खेसेंसो आरोना ओमफ्राय नैबे खुदै मन'बाबो बोरैबा जालायथारो ओमफ्राय ओरै बेखौसो गानज' ओरै होसिननानै उन्दुदों आरोना आङो बेयावसो प्रेसार खोलैनानै ओरै उन्दुबाबो जाया ओरै उन्दुबाबो जाया ख्राब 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 जोबनाय आयौ हाथाय सानाय होनबाथाय आं हायाहाय सयथिबो मैया सानबाय आङो सानसे साननानै खिजानि एसे खमायगोन खोमा मुलिथ' लायासै दाना मोनायाव अभारलडसो जानानै होजाबाय दा उफाय गैला नै लर लर बुलायबाय ओमफ्राय इथिंजाय एसे खौलौ ओमफ्राय इथिंजाय नै ओरै बुलांबाय नैबेयावसो हागोमा नैबेयाव सानायानो बेयाव बोरै थांखो आं फात्ताखौनो मोनला आरोना बिदिनो थाङो गांगोथि जालायलायो नै आयहो खौलाय फावदुदुथारहाय मानसिया मिनिनोबो हाया ओमफ्राय मानो खेंख्लें मेंख्लें थाङा दाजा मोखां सुहैदो खुगाखौ सिनो हादाबा बाबा हाथायखौ फुनसै आं ब्रासखौ सोब्रांनानै लानोसै र' एसे सनानाबो फायदो बिदिब्ला आं दिनै ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो हाथाय सानायजों लोगोसेनो ओमफ्राय दा फुंना आं खुगाया सिनो हाथाराखै आरोना खुनुरुखुम दै गिलासो लोंखांबाय दायोफोर लासै लासै एसे सिलांनो हागोन खोमा साबसिन जानाय लोंनायखौ नुसिनलांबा आरोना आयौ गैलाहाय हाबाब खुदै मन'बाथाय नै जेरावबो सायो जेरावबो सायो जाय जाय हाथाय सायो बिसोर मिन्थिसिगोन आरोना जायनि हाथाय मोदोमा एसे बुयो हाथायनि सानाय आसुगुरनि सानाय नै बेयावसो नांखायो एसे थुना लागोनसै आं हाया हायानो गैया सनाफोर हाथाय मोननैनि गेजेराव ब्रास मोनसे हाबगासिबो खुगा सुनो हायासै खुगाखौ सिनो हायासै आरोना खालि बे सा सानै ओमफ्राय टुथपेस्टनि दै लानानै गल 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 खालामबाय आङो नै एसेबांल' सिनो हायो ब्रास मोनसे हाबजाया आरोना मोजां नङा देन्जार बुस्थु बेफोरो हागोमा रज'नानै जुदि बुदोंबा नांला आंनो बेफोर हागोमाखौ आरोना नांला थाइसे खमबाबो जेबो लस गैया आंहा बिदि खस्थ' होबाय जाबाय थानो बाबाय आङो ओइ खनसे बारा गोबावानो जायाखैदां 3-4 माससोल' जादोंदां अब्लाबो खावसे हागोमा थुख्रांखांबाय आंखौ ना बेनो ना मा बिथिंजायनो आरोना नाहरनोबो हालाना आं दा है मुगैलाय लांसिगोनसो सोरबा सोरबा खुगा सिंखौ देखायबाय थाबा आरोना फुंनिफ्रायनो ओमफ्राय मोदानलायनाय सान्दुं नै ओमफ्राय ओंखायनो आंबो थाबथां थिबथां दालि सुखाबाय आरोना मा मा संनाय जायो नै दासो ओरै साहा लोंगासिनो सासे सुबुङा लाल साहा ना दे लोंदो दे ओमफ्राय नै अना खाना खारौ खान्दायाबो एकदम मोनब्रैल' आरोना बेखौनो एग्लिनोसै ना गोरानजों उफाय गैया इसिबां आरो बारा गैलादां दासान्दि बिदिनो मोनब्रै मोनबाल' मोनबोयो माने जों गेदेर गोलावफोरा सबायसो जागोन जाहैबाय आरोना सबायजों ना गोरान एसे दङ बेखौसो जागोन बे उन्दै उनलाफोरनि थाखायसो माने सानै सुबुंनि गेदेर गोलावनानै सबाय ओमफ्राय आंथ' दिनै सानसे उपबासो थानो सानबाय आरोना जाखिनि जादोंमोन हजम जानो टाइम होनोसै खुगाखौबो रेस्ट होनाय जानोसै आयै अना खानानै थिल थिल जालायथारदों खावलाय गोसोमा एकदम ब्रां ब्रां जानानै गुफुर आसोलायदों आरोना मिन्थावथावनो उपबास थानांसिगोन सनाफोर दिनै आङो ओरै चालु ओमफ्राय बारा एकदम ग्रोब ग्रोब मोनबाय आरोना आङो ख्रुब ख्रुब मोनजोब्बाय ओमफ्राय नै मानाव पेरासिटामल लाबोखानाय दंमोन नालाय बेखौनो जानानै होनोसै आङो ओरैबो चालु जाबाय थाथोंसै उदैयाथ' खालि बिस्कुट मोनि अग्लिनोसै आं फटाफटनो बाबा दलर था
जाथ'लामोन जोङो खिन्थु उफाय गैयाना हे भगबान बिसोर सानो मानसिया बाबा रोंजों 그거 네 신어? 신어 저녁에 신어 신어 저녁에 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 잠깐 신경 सबाय जानानै फैबाय आङो मुलि जानानै एसे बिसिनायाव लावनो मोनबासो मोजां मोनोना ओंखायनो 5 मिनिटसो लावनो मोनगोन ना मोना ओरै बाबा माबाया आंना ना गोरानजों सबाया आरोना बेनिफ्राय लंथं लंसासो मानसिया ओरै खांख्रिखलाजों आलु भाजा हागासिनो बेखौबो एवनोसै सिम्पोलसो ओंख्रि बेनो थ' लेंथि गार' थ' गस्ला गाननोसै दुगैखांबाय मालाय दुगैखां लोबखां जाया लोङा ओरैबादि दसे उन्दुबाय जोङो बिमा फिसा साथामजों आरोना ओमफ्राय जि अयथासारखा आइसक्रिम फेब' फेब' होननाय दामफैदों फिसाज्लाया 20 थाखा लानानै खारलांदों नुवा नुस्लाबा आरोना 1था जालायबाय दासो ओंखाम एसे जानोसै जानो हागोन ना हाया मोनथिया ओमफ्राय दहाय फुङाव पेरासिटामल जानानै सोनाफोर माबा एसे हालखा मोन्दोंमोन आरोना बुस्थुखौहाय ओमफ्राय दा मालाय बिनि मुलिनि माबाया गुना खारलांबाय खोमा एकदम ख्राब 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 अरख्राबफिनगासिनो दङ दहाय एसे सागानायावनो ओंखाम जाखानो हाबा मोजां जाबायमोन जायासैना खम जाला उदैयाबो इउ इउ उखैगासिनो दं आरोना जानो हायासै लोगोफोर गारनोसो ओंखारबोलायबाय आरोना आङो नैबेयाव दोननानै ओंखामखौ खुनुरुखुम थुसो थुसो मोनलांबाय नै ओंखाम खब'से सोजानायनि आखायानो गैयाबा सामसबो सोजाया जाखिनि थरसे लादोंमोन खतम दालि एसे लोंबाय थानानै बेलासिलायबाय सानदोंमोन आं एसे खमायलांगोन ना थ' सनाफोर बिमा फिसा साथामजों जोङो डक्टरनि फारसे ओंखारदों लोगोसेनो मा लाबोनो हायो थांखानांगौमोन दहाय सानसुआवनो थांगौमोन आङो खिन्थु सानसुआव माखासे खामानिया जानाय नङाना ओंखायनो एकदम सानायखौनो लाहाजोबनानै थाबाय आरो खिजानाय खमायलांगोनदांबो सानबाय खमायलाङा थोनसो जासिनानै दङ नै दा मा खालामना हरो डाक्टारा हाख्लाना हरो ना माना हरो थांनोसै सोनाफोर साल खरसा होनायाव थांनोसै हेलमेटबो गाननो हाबावा खर'आ खावसे ओरैबादि सादोंना दा बुंसै गरमजों गरम ओरैबायदि उन्दुबाय आङो कारेन्टआबो गैया बाब्बारे थाबोनो थिनबाय उन्दै जादाबो थाबोआ लिलि लाला थांगोनसै जोङो लाबायबो जाबायबो फैदो दखानावनो जाबायबो खुनु खोथा गैया आरोना फैदो गाइखेरा बेसेबां ओमफ्राय मोनसे हरदो दे गावनाय नङा ना एक देर से 2 3 4 सिखारखासो नालाय टारगेटआनो बेलासिनि मैगं थाइगंखौ लांफाखानायनि टारगेटमोन नालाय ओंखायनो नै बजाय जाजोब्बायानो गादो फाथैयाव गगोन दे बैसिनि आगैमोननि आबैनिसो दे मा दे गाइखेरा दहाय बिदा बिनानाव सानैजोंनो एकदम साफा खालामजोबखादों ओंखाम जालाय मा जालाय आधा केजि गाइखेरालाय मा जानो ओंखायनो आंहा नै दा बावबायसोमोन आं बिफाया थागथिं होनबाय नों मा जागोन नोङो दा ब्रेड लाखादो गाइखेर लाखादो जाबाय लगे लगे लाबाय ब्रेडा लाखाबायमोन आङो गाइखेरा बिथांनि बुंनायावसो लाबाय आरोना थांनोसै आइया सिखारदो मिसा मिसि फैफायो जानाय लोंनायल' आङो माखौ मा जानो लुगैदों होननानै सोंखादोंमोन नालाय बेदर बेला जाबाय थाला गरमाव लाबोनबा नाखौनो एसे लाबोदो होननायखाय नै ना रौखौनो फवासे लाबाय आङो एसे बाजार खालामनानैसो फ्रेशनो एसे मोजां मोनबाय आरोना मुलियाबो लासैनो खामानि होलांबा ओमफ्राय मैगं बायनाया रायलायनायखौनो बुजिया आरोना आंनिखौ सोंफिनबाय थायो मा होनदों होननानै जाजोब्बाय बजाय थ' सोनाफोर सिदा सिदि नोंथांमोननि गुदियाव अखानायैसो आं खावब्ला फैफिनबाय मैया बाजारनिफ्राय फैनानै कारेन्टआथ' गैखायामोन सानसुनिफ्रायनो चार्ज होनो मोनाखै ओमफ्राय मुलियाथ' जाबोबाय फार्मासियावनो एसे सागाबोबाय जेने थेने खुगा सुनानै मोनायावबो ओंखामा जाबाय हायलाब मिनिबाय खामानि मावबाय मोनायाव उन्दुयै उन्दुनानै दाना मुलिनि आसारा जोब्बाय खोमा ख्राब अरखावफिनबाय खुनुरुखुम सोरांनानै ब्रेड जिख्लाबसे जानानै मुलि जाफिनबाय आङो एन्टिबायटिक जाबाय बिसनि जाबाय ओमफ्राय गेसनिबो जाबाय दसे उनावनो स्राय मोजां मोनलायबाय
ओइ सानसुआव कारेन्ट थांदों अखानायै सानसुसिम कारेन्ट गैया दंखल दै साबाय जिनो टेंकिनि दैयाबो जोब्बाय दै रोगाबाय बाल्थिङाव लाबोबाय एकदम दुगैनाय लोबनाय दै सासिन साबाय मानोबो सारनानै होलायबाय मोजां मोनबाय सागाबाय नालाय ओमफ्राय दा थायै थानानै बे सागानायावनो ओंखामाव एसे जानानै लाबाय दालिजों थालिर मैखुन फाजा एवनायजों 8 घन्टा 9 घन्टासो जाबायना 2टासोनिफ्राय ख्राब नै कारेन्टआ ओमफ्राय फैबाय फैनायालाय सानसुनि बिदिनो 12:30 फैदों खोमा फुरा 24 घन्टा कारेन्ट गैया मबाइलाबो फुरा गोथैखा हराव जा बायदि अखा खोरोमनाय मानाय थांबाय भिडिअ लानो होनबाबो लानो हाखाया मानसियाबो देहा सुग गैखाया बायदि हालोद आरोना ओमफ्राय दा माला हामगोन एबारनिया जबरदस्तसिन जादों एथ' इदि रोन्दो जानाय बायदि आं मोनाखैमोन ओरै सायो ख्राब अग्लिजोबो एथ' लर बिदि बुजाफेरनाय बायदि मोनाखैमोन आङो नाथाय एबार नायदो मिनिनोना रागा जोङो दखानफ्राव माल बिबा रावबो बुजिया लामायाव सोरबा अबाव थांनो होननानै सोंबा एन्सार होबा रावबो बुजिया होख्रावनानैबो बुंनो हाया ओमफ्राय बेसे गोबाव थागोन आं मिन्थिया आरोना सोरनाबा रायलायनो सानथाम जाबाय फुरा दाबो बेनो बे दङ दा आं ब्लगखौबो दोनथ'नोसै नोंथांमोननो बेखौनो आं फोरमायनो होननानै ब्लगखौ अन खालामफिनबाय मबाइलाबो चार्ज जाबाय नालाय कारेन्ट फैनानैहाय जायसो जाजायो बेसो मिन्थियो बे बेमारखौ डेन्जार बेमार आरोना रावबो बारग'खाया बिदि बुवा साया होननानै ना खिन्थु एबार एसे अभार जादों आं मोनथिला मा पाप मावखो आङो बेबायदि बुंनानै द्रप थांबा मा जानांगौ जाखो सानै मानसिया मा जानांगौ जाखो आं बिदि खावलाय बुंनानै जानो हाया मानो द्रप थांबा सेस इसानिया दा सोनाफोर ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि खावलाय बुगा बुगि ब्लग खालामनायखौनो फुरायना लांबाय आं माने बिदि जानानै दं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना मा जादों मा लोंदों शेयार खालामनो मोजां मोनो नालाय बहा थांदों बहा मादों दा अबस्थाया बिदि नालाय फनाव रायलायबाथ' मानसिफ्रा मैया सुइस अफ जाथ'यैयाव मा लादों खुगायावलाय मा जादोंसो होनखादोंमोन आरो आंसो मिन्थिसिगौ मा जादों मा लोंदों मुलियाबोथ' दिनाव गरसेल' जानाय दा गरसे जानायाथ' नै माथो जाखारफिनबायसो 8-9 घन्टानि उनाव दा आं मा खालामबावनो आं मिन्थिला एम्फौ जानायखौ जारिग्रा दं होनदों आंना एम्फौ जानाय नङा हागोमा रज'नानै बुख्रांनायसो आरोना मोदोम बुख्रांजोब्बाय नैथिंजाय सेस नैबे खावलाया बुख्रांजोब्बाय सिंथिंजाय आरोना सिंथिं बुनायानो नै साथिं फैबाय आरो ओरैबायदि थ' आं दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायना लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच